हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायबाय ओमफ्राय नै दिनै जोङो दा शुटिं खालामनो थाखाय ओंखारबोदों ओमफ्राय बेयाव आंनिफ्राय माखासे मोननै मोनथाम मेकिंस मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो एबा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांदो जों माबायदि जालांदोंमोन शुटिंआव बे अखा बोथोर एबा सान्दुं बोथोरनि गेजेराव स' नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम आरो जायफोरनाखि गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामदो दा शुटिंआव सफैबाय लकेशनाव एकदम नै लकेशन सफैबाय आरो दङ नै आदा रिंखां हेलो oh this is actress she is actress say hi she is actress this is nama malah nama mana lagi support shoot lagi he is actress he yes the actor she is actor not he is actor जोंना उल्थासो जाजोबो गासिबो Miss Olongkar actress सनु Miss Sono actress Peter actor एकदम माने बेयाव आं सिगां शुट बहुत बार फैखांनो मोनबाय आरोना ओमफ्राय ओरैनो शुट लानानै थांनो एकदम नै दैया थाङो नालाय दैया थांदोंसो मालाय बे दैया जोंनि ओरै बेसेबांबा गोदान फैनांगोन माने जोंनि खाथियावनो थाङो बे दैनिफ्रायनो बहुत मानसिफोरा माइ गायोथ' बिसोर थांदोंबाय नै आं उन थाबायलांगासिनो आं माने सानैसो मानसिजों रायलायदोंमोन आयौ मेसेज फैजोबबाय आंनि आखाइनि रेखानोनो रेखा नायगाथाय बिराद ना हमलायबायमोन नायलाय बेसे खस्थ' आयौ अन्थाव बाथाव गोलैया बेगा बगा दे बबेयाव लिंबोयो आं बाबाय ओरैबादि फानि बाज्रुमा दिनैहाय बै गोजौनिफ्राय ओरैबादि जि मिनिट ओंखारबाय आङो सासेया आब' सासेया बाज्रुमा बाचाव जालायलायो खासि गोजानै आङो दा स्पेसियेलि न'आव थाबाय थानानै आंनि रायलायनाया बोरदोनबादि जालांनो हमबाय माने जोंनि न'आव बोरदोनसो आरोना ओमफ्राय मा होननांगौथाय आङो आंनि लोगोफ्रा फ्राय बोरदोन रायलायग्रा नङा माने ओमफ्राय आंनि रायलायनाया दा न'आव थानानै बोरदोन रायलायग्रा बादि जालांनो हमबाय दाखालि आं मोनसे शुट लादोंमोन ओमफ्राय रायलायनाया बोरदोननि जाबाय थायो ओमफ्राय गाज्रि खोनायोना गाजासो लकेशना This is KB owner Superman Supreme not Superman सान्दुङा जाला दाना आयौ बहायनोबो थाबाय जायोमोन सान्दुङा फाग्लासो माब्ला फैखो अबर गैया बिदि फैलाय खामजोबसिगोन थसेबाबो जेबो गैया आयौ आंथ' गैला नै नों गैला बहा थांखो नोंलाय मबाइलाव हाबबाय मासे सान्दुं गोसा आयौ बेखौ लाग्रोनांगौ सिगां आयौलै लायनाङा दा Ready? 5, 6, 7, 8 थांदो थाबायलांदो olahraga aja segera उनजोंसो थाङो लाबाय थानाय समावनो अखा हाना होबाय नै जोंना मा खालामबावनांगौ दे सानसेयाव सारनो थाबाय ओरैबो सानसेयाव हाबा थांजोबबाय ओमफ्राय आं हारसिं थादों आरोना हारसिं बेटार फर मी आं ओरै ड्रनबो लादों बेगबो लादों एकदम गुफुर नुसिनै याहू ओरैबादि गिलु बालु
नै दाना बला फैलायबाय शुटखौ आं मेकआप चेन्ज खालामनाय मानायफोरखौ दिन्थिनो बानानै दिन्थिनाय जायासै दा निउ लकेसनाव फैबाय या आंबो मिथिबाय मोसाना हो गोसो जायो बिखायाव गारिनिफ्राय ओंखारना ओरैबायदि गरम मोनबाय ओइ नै इखिजा मन्दिरसो दे नै इखिजा मन्दिरावनो थांनोसै दसे निउ लकेसन फैलायबाय नै आयौ गोलोमलायबा निउ लकेसन आयौ जोमाया जाहिर नुदों सुजुंआनो जागासिनो जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दा लायै लानानै जोंनि शुटिंआ जोबनायनि लामायाव फैबाय एकदम नै खोमसिबो जानो हमबाय नै जोङो बे लकेसनाव दंफैयोमोन मा होनो आरो बैयावथ' नै बेफोरथ' फ्राय हाजो गोजा बिनि जों बिनि एसे गोजौ दङ नोंथांमोना मिथिखादों जों बेसेबां गोजौ दं नै बेखौ नायबानो हमनो हागोन दाथ' फ्राय जोब्बायानो खोमा आंनि स्टेन्डिंआव नै ओरै बहुद मानसिफोर दं माने सोरबा फटक लादों सोरबाया माबा रायलायदों खिन्थु आंथ' बारा फटक लाया आंखौ नोंथांमोना मिथिखायो कि आं बारा फटक लानो मोजां मोना आयौ नै बेरे बिमाया औ माय गड आयौ हाजो अख्राङा जा मोजां नुदों माथो आरो कुछ तो बोलो माबा बुंदो हेल' लोगोफोर जिखुनु जाया जोंना दिनै जोबमारबाय शुटिंआ मस्त जोब्बाय ओमफ्राय सान्दुं बारसिगां खस्थ' मस्थ' काहिनि बायदि जाना थाबाय आयौ काहिनि बायदि जाबाय नामा बाराद्राय बिदि माबा जायासै आरो जाया मानसिफ्रासो माबायदि मोनो उनावहाय जिखुनु जानाय नायसै आरो ना जानायसै औ माबायदि जायो खस्थ'नि फिथाइया माबायदि जायो नायसै ओरैनोथ' मानसिया बिराद गोलोमखायो गोलोमजोब्बाय बिराद खस्थ' मोनबाय बेसारा फंबाया आयौ बेनो एक्टरा जोंहा खस्थ' मस्थ'यै जोब्बाय ओमफ्राय दायो थांनो आगान सुरनोसै मेंनाय मोनदों गोलोमनाया नै खावलाया जोंख्लाबजोबलायदों नै आंना हारसिङै गोलोमगासिनो दं रावबो गोलोमाखैबाबो आं हारसिं नेचारेल हाइलाइटार मालाय नेचारेल माबाजों मा होनोमोनलाय साननि रिफ्लेक्टआनो थांलायनोसै थांसै फैदो बिदिबालाय चलो